500 आरो 1000 रांखावरि बिलाइखौ बबे बोसोराव सोलाय सोल' खालामदोंमोन? खुलुमबाय। जोंना दिनैनि सेथि सोंथियाव दङ। बावैसो आसामनि बबे बेसादा GI टेग मोनदों? सुकुवा माइरं, बका चाउल, आसाम साहा, तेजपुर लिचि। बेनिनो फिननाया जागोन सुकुवा माइरं। बेखौ दा मेजिक राइस होननाबो बुंनाय जायो। जोनोम फुंखा होनोब्ला बुरलुंबुथुर दैमा एरिया लाफादेरना तिनिसुकिया, धेमाजि आरो डिब्रुगड़ जिल्ला। GI टेगआ रेजिस्टार्ड जादोंमोन 2019 मायथाइयाव। बबे हादरसायाव 1 लिटारनिख्रुइ फिसासिन प्लास्टिकनि दै बथलखौ होबथादों? मेघालय, मणिपुर, मिज'राम, आसाम। बेनि फिननाया जागोन आसाम। जागायजेनदोंमोन 2019 मायथाइनिफ्राय। आसाम सरकारा बयनिख्रुइ साखोन सिखोनसिन जिल्लाखौ बान्था होनो बबे बान्थाखौ जागायनो लादों? मदि बान्था, स्वानिजानि यजना बान्था, स्वच्छ जिल्ला पुरस्कार। बेनि मोनसेबो नङा। बेनि फिननाया जागोन मदि बान्था, मस्ट आउटस्टेन्डिं डिस्ट्रिक्ट इनिशिएटिभ। फोसावदोंमोन CM हिमन्त बिश्व शर्मा इन आगस्ट 2023 आव। आलि आइ लिगांआ मोनसे आबादारि फोरबो। बेखौ बबे हारिया फालियो? मिसिं, बर', राभा, गार'। बेनि फिननाया जागोन मिसिं। बे फोरबोखौ आसामावनो फालियो। CGST आ जाबाय सेन्ट्रेल गुड एन्ड सार्भिस टेक्स, सेन्ट्रेल गुड एन्ड सार्भार टेक्स, कमार्स गुड एन्ड सार्भिस टेक्स। मोनसेबो नङा। बेनि फिननाया जागोन सेन्ट्रेल गुड एन्ड सार्भिस टेक्स। सरकारि बाजेट खालामनाय समसिमाया बेसेबां? 1 बोसोर, 2 बोसोर, 5 बोसोर। मोनसेबो नङा। बेनि फिननाया जागोन 1 बोसोर। सरकारि बाजेटआ 1 बोसोरावनो जायो। 500 आरो 1000 रांखावरि बिलाइखौ बबे बोसोराव सोलाय सोल' खालामदोंमोन? 2010, 2017, 2015, 2010। बेनिनो फिननाया जागोन 2016, 8 नबेम्बराव। वांगाला फोरबोखौ बबे हारिया फालियो? गार', राभा, मिसिं, बर'। बेनि फिननाया जागोन गार'। बे फोरबोखौ 100 ड्राम्स फेस्टिभेल होननाबो मोनथिनाय जायो। बे फोरबोखौ जागायजेनदोंमोन 6 आरो 7 दिसेम्बर दाननि 1976 मायथाइयाव। 2023 मायथाइनि G20 जथुम्माया आसामनि बबे जायगायाव जादोंमोन? गुवाहाटी आरो सनितपुर, तेजपुर आरो मंगलदै, गुवाहाटी आरो डिब्रुगड़, डिब्रुगड़ आरो बङाइगाव। बेनि फिननाया जागोन गुवाहाटी आरो डिब्रुगड़। G20 नि फुल फर्मआ जाबाय ग्रुप अफ 20। आसाम पुलिस सानखौ माब्ला फालिनाय जायो? 1 अक्ट'बर, 2 जानुवारि, 22 सेप्तेम्बर, 15 जुलाइ। बेनिनो फिननाया जागोन 1 अक्ट'बर। लोगोफोर, भिडिअ खालामनो गोबां खस्थ' जायो। बेखायनो थाब थाब भिडिअ लाबोनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना जोंखौ थुलुंगा हो। दानिया जिसे सोंथियाव दङ। आसामाव बबे जायगायाव 132थि दुरान्ड काप खुंनाय जादोंमोन? डिब्रुगड़, जरहाट, बङाइगाव, क'क्राझार। बेनिनो फिननाया जागोन क'क्राझार। 2023 मायथाइयाव आसाम लाइमोन अलिम्पिकखौ बहा खुंनाय जादोंमोन? कार्बि आंलंआव, सनितपुराव, कामरुपआव, डिब्रुगड़आव। बेनिनो फिननाया जागोन डिब्रुगड़आव। देहानि गोजौनि बाहागोखौ खोबनो खमबां सिखौ बबे हारिया बाहायो? राभा, डिमासा, मिसिं, बर'। बेनिनो फिननाया जागोन राभा। आसामनि दासान्दि थाव सोदांखुलिया मोनबेसे? 4, 5, 2, 8। बेनिनो फिननाया जागोन 4। बेफोरो दिगबय रिफाइनारि, गुवाहाटी रिफाइनारि, बङाइगाव रिफाइनारि, नुमालीगढ़ रिफाइनारि। बबे हादरसा सरकारा गासै रायजोआवनो खेल महारन खुंनो लादों? अरुणाचल प्रदेश, मेघालय, आसाम, त्रिपुरा। बेनिनो फिननाया जागोन आसाम।
बबे दावहाया भारतआव मुगल खुंथायखौ गायसनदोंमोन? पानिपतनि सेथि दावहा, बक्सारनि दावहा, पलाचिनि दावहा, गोजौनि मोनसेबो नङा। बिनि फिननाया जागोन पलाचिनि दावहा। आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप 2023नि जोबथा बादायलायनाया बबे हादोराव जादोंमोन? भारत, अस्ट्रेलिया, साउथ आफ्रिका, पाकिस्तान। बेनिनो फिननाया जागोन भारत। आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप 2023नि जोबथा बादायलायनाया गुजरातनि आहमदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जादोंमोन। बे बादायलायनायाव बबे दोलोआ देरहादोंमोन? भारत, अस्ट्रेलिया, पाकिस्तान, साउथ आफ्रिका। बेनिनो फिननाया जागोन अस्ट्रेलिया। 2023 मायथाइयाव आसामनि साबैसे सुबुङा पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन? 3, 4, 5, 10। बेनिनो फिननाया जागोन 3। आसामनि बबे हादरारि हाग्रामा बागान नेशनेल पार्कखौ डिस्कभारि पार्क बेखेवनाय जायो? मानास हादरारि हाग्रामा, काजिरङा हादोरारि हाग्रामा, अरां हादोरारि हाग्रामा, नामेरि हादोरारि हाग्रामा। बेनिनो फिननाया जागोन काजिरङा हादोरारि हाग्रामा। गाहायनि बयनिख्रुइबो फिसासिन रायजोआ जाबाय नागालेण्ड, त्रिपुरा, सिक्किम, मेघालया। बेनि फिननाया जागोन सिक्किम। बुरलुंबुथुर दैमानि सायाव बेसेबां दालां दं? गंब्रै, गंबा, गंद', गंस्नि। बेनि फिननाया गंबामोन, नाथाय दा more than 8 जाना दं। बेफोरो सरायघाट ब्रिज, निउ सरायघाट ब्रिज, नरनारायण सेतु, कलिया बमरा सेतु, भुपेन हाजरिका सेतु, धलासदिया, बगीबिल ब्रिज, चम्बुकान ब्रिज आरो जानो थांगासिनो दंबावो धुब्री फुलबारी ब्रिज, पानबाजार ब्रिज, पलासबारी ब्रिज। बुहुमनि देरसिन दैमा दिपआ आसामनि मा जायगायाव दं? गुवाहाटी, माजुलि, डिब्रुगड़, शिबसागर। बेनिनो फिननाया जागोन माजुलि। बिटिसिनि मानास हाग्रामाया मानि थाखाय मुंदांखा? मुफुर, मोसा, हाग्रानि गाद', दाउसिन दाउला। बेनि फिननाया जागोन मोसा। बुहुमनि गिदिरसिन दैमानि मुङा मा? नील दैमा, एमाजन दैमा, मिसिसिपि दैमा, बुरलुंबुथुर दैमा। बेनि फिननाया जागोन एमाजन दैमा। गोलावसिन होनोब्ला नील दैमा। नैबे सोंथिया नोंसोरनि थाखाय। भारतनि देरसिन रायजोनि मुङा मा? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान। बेनि फिननायखौ नोंसोर कमेन्ट खालामना फोरमायहर। गोजोन्थों।